खुलुमबाय लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। नेचार पाब्लिकेशना दा नोंथांमोननि सिगाङाव माखासे बाथ्रा सावरायनो लादों। बे जाबाय सोलिबाय थानाय कर'ना भाइरासनि सायाव। नोंथांमोनहा जोबजासिम नायलां अब्ला बुजिनो मोननाय जागोन। दा बेखौ आं बुङाखै दि नोंथांमोनहा आंनि वाच टाइम बारायनांगौनि थाखाय नोंथांमोनखौ नायनो थाखाय वाटस खालामदों। नाथाय नोंथांमोनहानो साननानै नाय, खोनासंनानै लांबा नोंथांमोनहाबो बुजिनो मोननाय जागोन। दा फैदो लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव मा सावरायनो नागिरदों बे जाबाय कर'ना भाइरासनि जोबनाय आरो बन्द जोबनाय। बेनि सायाव नोंथांमोननाव गोबांनावनो कुइसन जानो हागौ। माब्ला जोबबावगोन बे भाइरासआ, माब्ला सान्थि थानो मोनबावगोन, बे खोथाया साफ्रोमनावबो दङ। आरो फारसेथिंजाय बन्द'आ माला जोबगोन। माखासेफोरनि बादिब्ला भाइरासआ जोबनाय जोबैजों खोथा गैया, बन्द'आ माला जोबगोन, माला खुलिनो मोनबावगोन, बन्द' जोबब्लासो ओरैबायदि जासिगोन ओरैबायदि जासिगोन। जोंनाव साफ्रोमनावबो बे सोंथिया दंगासिनो दङ। दा बे मोननै सोंथिनि सायाव नोंथांमोननि थाखाय आङो एन्सार होनो लादों। दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा जोबजासिम नायलांनांगोन। दा कर'ना भाइरासआ जोबनाया गोब्राब। नोंथांमोनहाबो साननानै नाय, कर'ना भाइरासआ जोबनाया गोब्राब। आरो बे जोबनाया मानो गोब्राब, नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ दा बिदिन्थिनि गेजेरजों रोखायै फोरमायनानै होगोन। दा जोबनाया गोब्राब हिसाबै जोङो सांग्रां जानांगौ। दानिया नायदो, फोथायनो गोब्राब मोनदों नोंथांमोनहा कर'ना भाइरासआ मानो जोबा। नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होनि, नोंथांमोनहा नुनो मोनदों मावबा मोनसे जिबसाया जोनोम जायोब्ला बेखौ फोजोबजोबनांगौआ गोब्राब। बेयो लेरेद थेरेद थालांबाय थायो। दा बिनिनो गेजेरावहाय बिजानु एबा बेरामनि जिउसाफोरा बेनिफ्राय बांसिन गोख्रोंसिन। बेरामनि जिउसाया गोख्रोंसिना माबे, जोबनानै थांसिना। दा बाहाय मोनथाम मोनब्रै नोंथांमोननि बिदिन्थि होदों। 1720 मायथाइयाव प्लेग बेरामा जादोंमोन होननानै बुंदों। बेनिफ्राय दिनैसिमबो बेनि प्लेग बेरामनि जिउसाया नाथाय जोबनानै थाङाखै, जागासिनो थायो। अदेबानि नाथाय 1720 मायथाइनि उनावनो प्लेग बेरामनि थाखाय भेक्सिन मोननाय जादोंमोन, मुलि दिहुननाय जादोंमोन। नाथाय अब्लाबो प्लेग बेरामा जोबनानै थाङाखै। अदेबानि 1820 मायथाइयाव कलेरा बेराम जादों, 1920 मायथाइयाव स्पेनिश फ्लु जादों। दा बेखौ दोनथ'दो। 1976 मायथाइयाव इबोला जादों। नाथाय 2014 मायथाइयाव इबोलाया फिन जाफिनदों। दा मानि थाखाय जाखो, 1776 मायथाइयावनो बियो भाइरासआ जोबनांगौमोन, जोबाखै। आरो ओरैबायदि मोनसे बिदिन्थि होबावनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव। हिस्ट्रि बाय हिस्ट्रि लाबोगासिनो दङ। बाहाय नुनो मोनदों 1779 मायथाइयावनो डेंगु बेरामा जादोंमोन। नाथाय डेंगु बेरामनि थाखाय दिनैसिमबो भेक्सिन दङ। बै समावबो भेक्सिन ओंखारनानै जोबबायमोन। नाथाय बोसोरै डेंगु बेरामा जोंनि बे आसामावनो थैयो। अब्ला बोरै जाखो? डेंगु बेरामा बेसेबांबा बोसोर सिगाङाव जोनोम मोन्दोंमोन, बेसेबांबा बोसोर जाफैबाय, दिनैसिमबो भेक्सिन मोनगासिनो दङ। आरो दासिमबो नाथाय डेंगु बेरामा जोबनानै थाङाखै, एबा डेंगुनि जिउसाया जोबनानै थाङाखै। दा बेनि थाखायनो कर'ना भाइरासआ आरो बेफोर गुबुन गुबुन होनना बुंबोनाय बेरामफोरनि जिबसाफोरनिफ्राय स्ट्रंसिन आरो जोबोद गुवारसिन साग्लोबसारबाय। दा बियो भेक्सिन मोनबाबो नाथाय जोबनानै थांनांगौआ गोब्राब। बेयाव मोनसे नङा मोनसे थालांबाय थागोन। दा बिनि थाखायनो नोंथांमोना जोङो जोबजानो लुबैदों बा जोबथारबा हांसिगौ जों साननाया दानो जोंनाव फैनाय नङा। बेयो गोबाव सम लागोन आरो बियो फिन जाफिनबाय थागोन। मानसिनाव सोरनावबा थालांगोन, नङाबा गुबुन गुबुन जिब जुनारफोरनाव बारस्लायनानै थालांगोन, बिनिफ्राय फिन मानसिनाव बारस्लायगोन। बेफोरबायदि गुबुन गुबुन राहायै बियो साग्लोबसारबाय थागोन। बिनि थाखायनो कर'ना भाइरासनि जोबथारनाया सम्भाबना नङा। नोंथांमोनाबो साननानै नायदो। दा हिस्ट्रिखौ रिपिट खालामनानै नोंथांमोना नायहरबानो नुनो मोननाय जागोन। नुगोन मुलिया थागोन, नाथाय जायोब्ला होबथानो हानाय राहाया थागोन भेक्सिन मोननानै। थैनायसिम थाङाबो जानो हागौ। जुदि दा बावैनो कर'ना भाइरासनि थाखाय मुलि मोनोबा हामगोन। नाथाय जिउसाया जोबाबाबो उनाव जाफिनबाबो हामफिनबाय थागोन आरो फाहामथाय लानो हागोन। बेसो फाहामथायासो थागोन। नाथाय जिउसाफोरा जोबनांगौआ सम्भाबना नङा, गोरलै नङा। बिनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव बिनि थाखायनो बुंनोसै, माला जोबबावगोन, माला माबावगोन, भाइरासआ माला जोबगोन, भाइरास जोबबासो मोजां जासिगोन साननाया नोंथांमोना दिनैनिफ्राय माबायदि सानगोन नोंथांमोनानो साननानै नायदो। बिनिफ्राय बन्द'आ जोबगोन ना जोबा? बन्द'आ जोबगोन, इजिलि बन्द'आ जोबगोन। बन्द'खौ सारा बोसोर होबाय थानो हाया, बा बन्द'आ जोबालासे थाया।
बन्द'आ जोबगोन। जेराना भाइरासनि साग्लोबनाया स्ल' जाबोगोन आरो मुलि थुलि मोननो हानाय जागोन, बेवब्लानो बन्द'आ जोबगोन। सोरखारा बेखौ लोगो लोगोनो बन्द'खौ सिफायनानै होनाय जागोन। नाथाय बेसो सरकारनि बिथोन बायदि बन्द'आ जोबनानै थांगोन, नाथाय जों साफ्रोमनिबो गावबा गावनि बन्द'आ जोबनानै थांनाय नङा। साफ्रोमनिबो गावबा गावनि बन्द'आ माखौ होनना बुंदों? जोङो दासिम कर'ना भाइरासनि थाखाय जा सांग्रांथि लादोंमोन, बे सांग्रांथिया नाथाय जोबनानै थाङा। होमब्लाना नोंथांनियाव नोंथांनि बन्द'आ जोबनानै थांला। जोंनियाव जोंनि बन्द'आ जोबनानै थांला। मानो बन्द'आ जोबनानै थांला? भाइरासनि थाखाय जोङो सांग्रां जानांगौ। भाइरासनि थाखाय जों सांग्रां जानांगौ। दहायनो बुंखादों, भाइरासआ खेबसेनो जोबलांनाय नङा। दा जेरै मेलेरिया बेरामनि थाखाय जोङो माबायदि सांग्रांथि लानांगौ दासिमबो दंगासिनो दं। कलेरानि थाखाय जों माबायदि सांग्रांथि लानांगौ दासिमबो दङ। डेंगुनि थाखाय जोङो माबेनिफ्राय सांग्रांथि लानांगौ दासिमबो दङ। नाथाय बैफोर जेसेबांनाखि मख'जानाय जिउसाफोर, बेरामफोर, बिसोरनि सांग्रांथिया इजि। मेलेरियानि थाखाय मेलेरिया पेसेन्टनिफ्राय जोङो जानगाराव थानांगौ। बे थाम्फै अरनायखौ जोङो जानगाराव थानांगौ। डेंगुआ थाम्फैखौ अरनांगौ। जापानिस एनकेफेलाइटिस थाम्फै बायदिसिना जिब जुनार, अमा बायदिसिना जानायनिफ्राय जों रैखाथि खालामनो थानो हायो। नाथाय बेफोर गासैबो जिउसाफोरनिफ्राय मस्ट स्ट्रंसिना कर'ना भाइरास। दा बेनि थाखायनो कर'ना भाइरासनि थाखाय जों सांग्रांथि लानांगौआ जोबोद गोख्रोंसिन। आरो बे गोख्रोंथिया दा सोलिबाय थानाय बिथोन, बे जाबाय अलवेज मास्क। नोंथाङा हारसिं थानायनि बारगा गुबुन सोरबा सासे मानसिजों थांनाय, बाजार सहराव थांनाय, गारि घरा थांनाय, जेलाना मानसि होंगो दोंगो जायोब्लाबो मास्क गाननाया नोंथांमोना जोंनिया मास्क जाथारनांगोन, गानथारनांगोन। बेनिफ्राय ससियेल डिसटेन्स मेनटेन खालामनाय, खाथियाव खाथि थादेरै, बेयो जेब्लाबो सोलिबाय थानांगोन। आरो बेरामि नुयोब्ला जोङो बेजों खाथियाव साफियै, माने न'खरनि अनगायै गुबुन गुबुन बेरामिफोरनिबा बेफोरखौ जों डक्टरनि गेजेरजोंसो ट्रिटमेन्ट होनाय। थाबैनो जोङो दांनाय बिलिरनाय खालामनाङा। न'निबा नों आदर लानांगौ, नाथाय डक्टरनि हेफाजाबै लांनांगोन। नाथाय बेरामिजों जोङो एसे डिसटेन्सआव दोननानै जों बेखौ क्वारेन्टाइन स्टाइल खालामनांगोन। दा बेयो थाबथारनांगोन। बेनिफ्राय सुनाया जाहैबाय जेरावखि थाङा नोंथाङा फैनानै लोगो लोगो आखाइ सुनाय, जानायनि सिगां आखाइ सुनाय। दा जेसेबांनाखि कर'ना भाइरासनि थाखाय सुनायनि जेनाखि बिथोन मोनगासिनो दङ, जाग्रा लोंग्रानिफ्राय लानानै, ड्रेसनिफ्राय लानानै, गारि घरानिफ्राय लानानै, जेरावखि बायजोआव थाङा फैबाथाय सुनाय, सेनिटाइजार बाहायनाय, बेफोर गासिबो थाथारनो नांगोन। बिनि थाखायनो नोंथांमोना बे खामानिखौ दा भाइरास गोनांखाय लागासिनो। भाइरास जोबबानो बेखौ गारजोबगोन बे साननाया मालाबाबो थानाय नङा। बेखौ मालाबाबो लाबोनो नाङा। जोङो जेब्लाबो बे मोनथाम मोनब्रै मास्क गाननाय, ससियेल डिसटेन्स मेनटेन खालामनाय, सुनाय आरो बेबादि गिख्रंथाव बेरामिफोरनिफ्राय जानगाराव थाबोनाय, बेफोरखौ जोङो जेब्लाबो लालांबाय थालांनांसिगोन। अर्थात बेयो दिनैनि देग्लायनि दानि सिटुवेसना जागायजेननायसो, बेनिफ्राय लालांबाय थानांगोन। दा बेखिनिमोन नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोना माबादि मोनदों कमेन्टआव फोरमायहर। थार मोनदोंबा थार, गोरोन्थि मोनदोंबा गोरोन्थि। दा बेबायदिनो गुबुन गुबुन भिडिअ सावरायनाय, निउस आरो टेकनिक भिडिअ, फुडिं, एभ्रिथिं नोंथांमोना बे चेनेलाव नुनो मोनगोन। नोंथांमोना जुदि इन्टारेस्टिं मोनदोंबा गुबुन गुबुन भिडिअखौ नायना लानो हानाय जागोन। नोंथांमोना चेनेलाव हाबनानै प्लेलिस्ट थांनानै नायनो हागोन। प्लेलिस्टआव आङो केटेगरि वाइज खालामना होखादों, साबजेक्ट वाइज। निउस प्लेलिस्ट गोजा, निउस गोजा। ओमफ्राय पिपुलनिबा पिपुल टकिंनि, फुडिं बा फुडिं, क्रेप बा क्रेप, इडुकेसन बा इडुकेसननि आलदा आलदा, बेफोरबायदि नोंथांमोननि थाखाय टेकनिकेल बा टेकनिकेल आलदा आलदा बानायखानाय। नोंथांमोननि सुबिदानि थाखाय नायनो गोसोबा नोंथांमोना हाबनानै नायनो हानाय जागोन। दा बेखिनिमोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव, नटिफिकेसन बेलखौ आंखौ थुलुंगाखांनांगौनि थाखाय, भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय। गोजोन्थों।